हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा गोबां साख्रि ओंखारना फैखुमानानै दङ आं नोंथांमोननिसिम साख्रिनि आपडेट हरैयाबो एसे गोबावनो जाबायमोन दा जिखियानो जाया मानो जोंहा साख्रि ओंखारना फैनानै दङ बेंकनिफ्राय जोंहा माखासे भेकेन्सि ओंखारना फैदों माखासे माने गासै 12,000निबो जोंहा बांसिन साख्रिनि भेकेन्सि ओंखारना दंफैयो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो बबे बेंकनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों आरो बेनिफ्राय फरायनाया बेसेबां जानांगोन बोरै एप्लाइ खालामनो नांगोन नोंथांमोननि सेलारिया बेसेबां जागोन दा बेफोरखौ नोंथांमोननिसिम आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो नागिरदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आरो बेनिफ्राय नोंथांमोना आंखौ बयबो इन्स्टाग्रामावबो फल' खालामबानो जाबाय नोंथांमोना इन्स्टाग्रामावबो माखासे आपडेटखौ मोनबाय थानो हागोन लिंकखौ आं नोंथांमोननिसिम इन्स्टाग्रामनि लिंकखौ पिन कमेन्ट बक्सआवबो होदों भिडिअनि डिसक्रिप्शनावबो होनानै दोनदों दा जोंहा स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्रायबो साख्रि ओंखारना फैदों दा बेखौ साख्रि होननानै बुंनो नांगोन मानो होनोबा बे जाहैबाय जोंहा एप्रेन्टाइसनि भेकेन्सि बोसोरसेनि थाखाय नोंथांमोना जबखौ मावनो हागोन दा बे बोसोरसेनि उनाव नोंथांमोना सार्टिफिकेटबो मोननो हागोन दा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया टटेल बेसेबां दं होननानै बुङोबा नैबे SBI निफ्राय 7,150 ता जोंहा साख्रिनि भेकेन्सिया दङ दा बिनि थाखाय अनलाइननो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम आं बेखौ फरायनायखौबो खोन्थाहरखानोसै गोबांथार जोंहा बेहाय डिटेल्सै होनाय दङ दा जिखियानो जाया मानो बैसोखौबो नोंथांमोना नायना लादो नै मिनिमाम खमथारबाबो 20 बोसोर जाथारनाय जानांगोन 20 बोसोरनिफ्राय 28 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन जों ST फोरा माबासिम एप्लाइ खालामनो हागोन 33 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन 20 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 33 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागन जों ST फोरा दा बेनिफ्राय डिसेबिलिटिनि थाखाय बेहाय माखासे कन्डिसन होनानै दोनदों बेखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय दा एडुकेसनेल क्वालिफिकेसना नोंथांमोननिया मा जानाय जानांगोन जायखिजाया ग्रेजुएसन पास जानाय जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ निसय मिथिना मोनबाय जानांगौ जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुएसन खालामनानै दोननाय दङबा एबा नोंथांमोना ग्रेजुएसन जानानै दङबा नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर मास्टार पास जानाय गासिबो हाजोबो आरो जायखिजाया मिनिमाम फरायनाया बेसेबां जानांगोन ग्रेजुएसन पास जानाय जाथारनांगोन पार्सेन्टेजनि बेहाय जेबो बाथ्रा गैया दा बिनिफ्राय बोसोरसेनि थाखाय नोंथांमोना बे जबखौ मावनो हागोन मावनो थाखाय नोंथांमोना खाबुखौ मोननो हागोन जायनि थाखाय नोंथांमोना पार मान्थ 15,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ निसय नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय जेब्ला नैबे स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय जुनियर एसोसिएट क्लार्कनि थाखाय जेब्ला जोंहा साख्रि ओंखारना फैगोन दा बै समाव नोंथांमोना रिलेक्सेसन मोननो हायो दा वेटेज नोंथांमोना मोननो हागोन बेनिफ्राय रिलेक्सेसनबो नोंथांमोना मोननो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर ग्रेजुएसन पास जानानै ओरैनो दङबा निसय नोंथांमोना बयबो बेखौ एप्लाइ खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय खाबुआ ओंखारलांबाय थायो नोंथांमोना ओरैनो थास्लायस्लाय जेनेबा 15,000बो मासै मास फैसा मोनबाय थानो हागोन जुदि नोंथांमोना सेलेक्ट जायोबा दा बिनिफ्राय आरोबाव नोंथांमोननिसिम मावनाय लोगो लोगो नोंथांमोना खामानियाव मावनायनि उनाव माने गोबां जोंहा खाबुआ ओंखारो आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो एसे इन्ट्रेस्टखौ होलायगोन होननानै आं आसा खालामदों दा बेनिफ्राय जोंहा अनलाइन रिटेन टेस्ट लानाय जागोन रिटेन एग्जाम जागोन बिनि उनाव जोंहा लकेल लेंगुवेजनि टेस्ट खालामनाय जागोन जाहैबाय दा रिटेन टेस्टआव मा फैगोन बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिप्शनाव नैबे PDF फाइलनि लिंकखौ होनानै दोनदों एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ होनानै दोनदों दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइनि लिंकखौबो नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोननो हागोन बयबो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय अनलाइन एप्लिकेसन फिस जोंहा जेबो गैया नोंथांमोना फ्रियावनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन नैबे स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय फैनाय एप्रेन्टाइस भेकेन्सिनि थाखाय दा बिनिफ्राय बिदि जोंहा बेंक अफ बर'डानिफ्रायबो जोंहा आरोबाव एप्रेन्टाइसनि थाखायनो भेकेन्सि ओंखारना फैबावदों दै दा नोंथांमोना लास्ट डेटखौ नायनानै लादो जोंहा एप्लाइ खालामनायाथ' सोलिगासिनो दङ थांनाय 19 तारिखनिफ्रायनो जादों दा बिनिफ्राय जोंहा नैबे माबानि जुननि 8 तारिखआव जोंहा लास्ट डेट जाहैबाय अनलाइन एप्लाइ खालामनाया दा बिनि थाखाय जोंहा भेकेन्सिया बेसेबां दङनो 5,000 जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया दङ जायनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बेहायबो ग्रेजुएसन पास जानाय जानांगोन मिनिमाम दा बिनिफ्राय बैसोआ एखेयानोसै 20 बोसोरनिफ्राय 28 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन जों ST फोरा 33 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हागोन बोसोरसेनि थाखाय नोंथांमोना जबखौ मावनो हागोन जायनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 15,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन दा नोंथांमोना बेखौबो मिथिना मोनबाय जानांगौ दा जोंहा स्टेट वाइज भेकेन्सि होनानै दोनदों बेखौ नायबानो जाबाय जोंनि नैबे आसामावबोथ' निसय साख्रिनि भेकेन्सिया दंखाथारो दा गासै 5,000 जोंहा साख्रिनि भेकेन्सि
दा बैसोखौबो नोंथांमोना मिथिना मोनखाबाय दा एप्लाइनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअ डिसक्रिप्शनाव होनानै दोनजोबदों होननानै बुंखाबाय दा बिनिफ्राय अनलाइन एग्जामिनेसन जागोन बिनि उनाव डकुमेन्टस भेरिफिकेसन जागोननो बिनि उनाव लकेल लेंगुवेजनि टेस्ट खालामनाय जागोन जाहैबाय दा बे लकेल लेंगुवेजनि टेस्ट खालामनायावथ' नोंथांमोना बयबो पास जाजोबखागोनानोखा दा अनलाइन एग्जामाव जोंहा मा साबजेक्ट फैगोन एखेयानोसै साबजेक्टआ जेरै जनरेल एवारनेस बिनिफ्राय क्वान्टिटेटिभ एन्ड रिजनिं एप्टिट्युड बिनिफ्राय कम्पिउटार नलेज जनरेल इंलिश दा बेयो फैगोन आरो गासै 100टा जोंहा कुइसन थागोननो 1 घन्टा सम नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो थाखाय मोनगोन 100टा जोंहा कुइसनाबो थागोन मार्कआबो 100टा जाहैबाय इंलिश हिन्दी नोंथांमोना जायखिजाया मोननै बे पासआय एग्जामखौ होनो हागोन जाहैबाय दा बिनिफ्राय नेगेटिभ मार्किं गैयानो दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ डकुमेन्टस भेरिफिकेसनाव माबायदि जागोन नैबे लकेल लेंगुवेजनि टेस्टआ बोरै जागोन दा बेखौ जोंहा लिरना होनाय दंखाजोबो दा बेखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय जेरै जोंनि नैबे आसामावथ' जोंहा आसामिस बेंगलि बड' नङा होमबा स्पेशेल लेंगुवेजआ जोंहा मोनथाम जाबायानोसै होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेनिखायनो नोंथांमोना लकेल लेंगुवेजनि टेस्टबो होनांनाय नङा बेहाय नोंथांमोननियावथ' बे बर' मिडियामाव जायफोर फरायनाय नोंथांमोना 10नि मार्कशिट नङाबा 12नि मार्कशिट नोंथांमोना होबानो जाबाय जेराव नोंथांमोना बर' मिडियामाव फरायनाय होननानै बेहाय लिरनाय थाखाय नालाय नोंथांमोना बयबो मिथिखागौ दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे लेंगुवेज टेस्टखौ होनांनाय जानाय नङा नोंथांमोना मात्र रिटन एग्जामावल' पास जाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना डकुमेन्टस भेरिफिकेसनाव मोजाङै डकुमेन्टसखौ होबानो नोंथांमोना फाइनाल मेरिट लिस्टआव सेलेक्ट जायोबा नोंथांमोना नैबे एप्रेन्टाइसनि साख्रिखौ नोंथांमोना मावनो हागोन लकेल एरियायावनो नोंथांमोना मोननो हागोन मास मोनसेयाव नोंथांमोना 15,000 करै सेलारिखौ मोननो हागोन दा निस्सय नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानांगौ नोंथांमोना गोबानो सोरबा बुंहरो एप्रेन्टाइसखौलाय मानो साख्रि होननानै बुंनांगौ होननानै साख्रिखौनो बुंनो नांगोन ट्रेनिंबो नोंथांमोननिसिम होनाय जागोन बिनि उनाव बोसोरसेनि उनाव सार्टिफिकेटबो नोंथांमोना मोननो हागोन उनावहाय नोंथांमोना जेब्ला जुनियर एस'सियेट साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामगोन अब्ला नोंथांमोना बै समाव वेटेज मोनगोन नङाबा माने नोंथांमोना रियेलाइजेसनबो मोननो हायो दा बिनिखायनो नोंथांमोना लामाखौ एसे गेवहोनानै लानो लुबैदोंबा एबा लामाया जोंहा गेवलाङो नङा होमबा नोंथांमोना फिसा खामानि मावनायनि उनाव नोंथांमोना गोबां एक्सप'जारखौ मोननो हायो दा बिनिखायनो गोबां लामा नोंथांमोना मोननो हायो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जादों जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेसन पास जानानै ओरैनो दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै नाजानानै रिटेन एग्जामखौ नोंथांमोना होबानो जाबाय पास जायोबा नोंथांमोना बोसोरसेनि थाखाय नैबे एप्रेन्टाइस जबखौ मावनो हागोन दा बेखिनियानोमोन गासैबो लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो आरो माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट्सआवबो कमेन्ट खालामदो आरो बेनिफ्राय इन्स्टाग्रामावबो नोंथांमोना आंखौ बयबो फल' खालामबानो जाबाय माबाफोर नोंथांमोना सोंनांगौबा इन्स्टाग्रामाव आंनिसिम डाइरेक्ट DM खालामहरबानो जाबाय लोगो नोंथांमोना रिप्लाइखौ मोननो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों